नुबाय मेडाम मार्थाखौ मिनिगासिनो बुनांगौ नामा र' दा बिफा फैबासो जागोन दा जेबो खालामथ'नाङा बिफानि सिगाङावसो जा खालामनांगौ खालामगोन जायखिजाया नोजोर होबानो जाबाय बिसोर सानैखौ खारखुमानोबो हागौ येस मेडाम ओइ बुरबक नोंहा एसेबां गोहो मार्थाखौ बेफोरबायदि लाजि फोनांनो आंलाय बहा लाजि फोनांदों अमा बसा मोनफैयागौ माने नों सिरि सिरि थाथ'दोलै सोलोंबाय थानांला सोलोंनो गोसो गैयाब्लाबो होनफ्लांबाय थायो नोंनि रायलायनायाबो मार्थानि बायदिसो जाबायलै नंगौ नामा मार्था नोंनि मुङा मा नुबाय बिफा बे अमाराजानि फिसालाया आंनि फिसाजोखौ माबायदि लाजि फोनांगासिनो नों बिफाखौ थाबैनो लिंहरदों ना लिंहराखै फैगासिनो दङनो लामायाव नोङो आंखौ मिनिनाया नोंखौ आं मिनियाखै ओइ मार्था नोंनि मुङा मा बापावो दासिमबो बेवहायनो दं बिसोर मानो बिसोरखौ बेयाव दोनबाय थादों नुवाखै नामा नोंनि बिनानावखौ एदावनायखौ नोंहा जुदि बिनानावनि फारसे अननाय दङब्ला एमाव राजाखौ माबा मोनसे बुंगौमोन नोंलाय बहाथो बिनानावखौ अननो रोंनो गावखौल'सो सिनायो बिदि नङाब्रा आंबो अनो मार्थाखौ दालाय टपिखौलाय बोरैथो मोनफिनखो बहा दोनना लानानै टपिखौ नागिरबाय थानायमोन नोंलाय खिनो थांनायाव टपिखौ लानानै थांदोंमोन आं फायखानायाव बेवहायनो खुनानै दोनथ'दोंमोन बेखौनो नङा बेवहाय फैनानैसो नागिरफैबाय थाबाय दावराव दावसि खालामनानै हेलै दे गोरोन्थियावनो मिस्टेक आच्छा एमाव राजा आंनि बिनानाव मार्थाखौ मानो मिनिबाय थादों आंथ' मिनियाखै मार्थानि रायलायनायखौ खोनानानै आंहाबो बिदि बुंग्रा जालांबाय बेवहायथ' आंनि दाय गैया आदा थफिराम एमाव राजाया आंखौ मिनिदों नोंनि रायलायनायानो सरि नोंनि रायलायनायाबो बांद्राय लासै लासै नालाय सोलोंफालाय लाङो मानसिफोरा आं रायनि एमाव राजा आरो नेवला मानो मिनिनांगौ मार्थानि रायलायनायखौ नोंबोथ' मिनियो आंलाय माला मिनिखो आंथ' मिनियाखैना माथो खालामबावनो ब्रा एफा लासै रायलायनायखौ आं थेनो थेनो मोनफालायलाङो जोंहासो औलै मार्थानि रायलायनायखौ खोनायोब्ला आं थेनो थेनो मोनो बापावो नोंबो बिदिसो रायलायग्रा जाबाय होमबा माने मिनिनायनि मिटिं सोलिगासिनो बिफाया फैगारबाय माथो आंलाय फैनाय नङा सानदोंमोन आच्छा बारु थाइबानि लारो मानि मा खोथानि थाखाय आंनि फिसालाखौ मानहानिनि केस होनो नागिरदों दे खिन्थादो आंनो बसुमतारी थांलाय सियार लायनानै फैलाय येस सार अमाराजा जिरायग्रो बिनि उनाव जों मोजाङै रायलायगोन आच्छा दे आंबो एसे फ्रि टाइम लानानैसो फैखादों घटनाया मानिफ्राय मा जादों बबेसिम लांनो नागिरदों आंबो खोनासंनि मोजाङै जिरायग्रोदो दे जिरायबाय आं दे बुंदोल' मानि सोर मा जादों सोर सोरखौ मिनिदों सोर सोरखौ लाजि फोनांदों नोंनि फिसाला अमाराजाया आंनि फिसाजो मार्थानि रायलायनायखौ मिनियो आरो लाजि फोनाङो दाबो लाजि फोनांगासिनो दङ जोंनि मेगननि सिगाङावनो निमाहा बिनो नागारै उल्थासो मिनिगासिनो मा फोरोंदों नों गावनि फिसाखौ मानसिखौ बिदि लाजि फोनांनो फोरोंदों नामा आंनि मोनदांनायावथ' आङो मानसिखौ लाजि फोनांनोथ' फोरोङाखै अब्लालाय मानोथो आंनि फिसाजोखौ मिनिदों आच्छा देलाय बुंलाय मा जाग्रोनाय जाथाया एमाव बेथा मा खोनादों आं बेफोरखौ आफा आं मायदाखौ लाजि फोनाङाखै आफा नुबाय बेनिख्रुइ आरो मा फोरमान नांबावगौ आंनि फिसाजोखौ दासिमबो लाजि फोनांबाय थायो आच्छा बारु थाइबानि लारु आंनि मथेबाथ' बेखौ लाजि फोनांनायनि होना बेना खर'आनो गाज्रि जाबाय आंनि फिसालाना मैया दाखालिनिफ्रायनो खोनासंगासिनो आं बिनि रायलायनायखौ जुदि नोंनि फिसाजोखौबो बिदि रायलायोबा बेवहाय आंनि फिसालानि दाय गैयाब्रा आंनि फिसालानि खर'निसो दाय
बियो नोंनि फिसाजोखौल' बेफोरबायदि लाजि फोनांदों बिदि नङा आंखौबो लाजि फोनांगासिनो बेफोरबायदि रायलायनानै माने रायलायनायानो बिदि जालांबाय बेना नङा माथो एमाव राजाया आंखौनो मिनिदों आंखौ लाजि फोनांबाय थादों रायलायनाया एमावबाय थानायखौ सोलोंदों नोंबो माबायदि एमावबाय थानाय रायलायनायखौ सोलोंखो नोंलाय नों सिरिथा आच्छा एमाव राजाया नोंखौ मा होननानै जंखायदों माने मा होननानै लाजि फोनांदों बेखौ खोन्थालाय आंनो आच्छा नोंनि रायलायनायानो बिदिनो जाखो ना एमाव बैथानिखौनो सोलोंमारदों नोंलाय अमाराजा आंनि फिसाजोनि रायलायनायानो बिदिनोखा आच्छा नंगौ नामा बिनि रायलायनायानो बिदिनो गाबलिनिखायनो मिनिब्लांनो ओंखारोलै आफा ओमफ्राय बे मिनिनायखौनो लाजि फोनांनाय होननानै बुंदों ओइ मारथा नोंनि मुङा मा बिदि बुंनायखौनो लाजि फोनांदों होननानै बुंदों आच्छा मारथा नोंनि मुङालाय मा आंनि मुङा थरायना मारथा इस्लारि नंगौ नामा माबायदि बिफा नोंलाय गावनि आखलानो गाज्रिखाय फिसालानि आखलाबो गाज्रिथार मा फोरोंदों नों गावनि फिसालाखौ गावनि आखलानो मोजां नङाबा नों नोंनि फिसालाखौ माबायदि बोसोन होगोन सेथि नाम्बारावनो आंनि फिसालाखौ आं गाज्रि मालाबाबो फोरोङा नैथि नाम्बार आंनि फिसालाया माया मोजां माया गाज्रि बेखौ मिथिखासै आरो थामथि नाम्बार आंनि आखला जियानो जाया मानो आंनि फिसालानि आखला आंनिख्रुइ मोजांसिन अब्लालाय मानोथो मिनिनो मोनदों आसलथे बेफोर नर्मेल खोथासोब्रा बे उन्दै उन्दै गथ'फोरा एदावलायदों मिनिलायदों बेवहाय जों गेदेरफोरा हाबनानै मा मोननो आंबो मिथिगौ एसे एसे फिसा फिसा खोथाखौ नोजोर होआबा गाज्रि जालाङो नाथाय सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे बैसो थायो जेराव एदावलायनानै मोजां मोनो बिदि होननानै नोंनि फिसाजोखौ सोरखौबा एदावनो होबाय था आंनि फिसाजोखौ नङा माथो जाखो बे गावसोरजों गावसोर जंखायलायदों एसे एदावलायदों आरो नोंनि फिसाजोनि रायलायनाया बिदिनोखा नामा मारखामोन नामा नोंनि मुङा थिगानो नोंनि रायलायनाया गाज्रि नङा एसे रायलायनायखौ स्पिड खालामबा मोजां जाबावगोन नामा जुदि रायलायनाया स्पिड जायाबा बेबायदिनो थाबाय थादो जेबो नङा दे जेबो नङा ओइ एमाव बेटा निमाहा बिदो मानो सोलोंनांगौ नोङो मालायनि रायलायनायखौ मा गसंनानै थाबाय थाखो निमाहा बि एमाव बेटा दे निमाहा बिदो मालायखौ लाजि फोनांनाया बे मोनसे गाज्रि हुदा बेनिखायनो निमाहा बिनांगौ नों आंखौ निमाहा माखौ मिनिदों निमाहा बिनाया बेफोरबायदि निमाहा बिबा जों मानिया अके एबार आं मोजां निमाहा बिनोसै ओइ मारथा बुं एमाव राजा गावा बिदि बुंनानै होयोलै बिदिबा मिनिनो ओंखारोना दे मावराजा माबार निमाहा बिदो आरो थांदो बोरैबाबो आं बिनि रायलायनायखौ आंबो खोनासंनो बाखायो मावराजा मोजाङै निमाहा बि एबार सिरियास निमाहा बिनोसै ओइ मारथा आं नोंनि रायलायनाय सोलोंफानाया आंनि गोरोन्थि आं निमाहा होलाय हायोबा प्लिज निमाहा हो नोंनि निमाहा बिनाया जायाखै होमबालाय मा होननानै निमाहा बिबा सरि मारथा ओइ मारथा नुबाय नोंनि फिसालाया बोरै मिनिगासिनो ओइ एमा बेटा बिदि निमाहा बियो नामा मोजाङै निमाहा बि एकदम सिरियास जानानै आफा बिखा जादोंलै आं मा होनना निमाहा बिखावनोलै आफा आं बुजायाबा हानाय नङा खोमालै आं बिनि रायलायनाय बिनि मोखांखौ नुबानो मिनिनो खबरदार एमाव राजा आंनि फिसाजोखौ बिदि मिनिनाया नङाबा बुजानो बारा गोबाव गैला ओइ एमा बेटा मानो मोजाङै निमाहा बियाखै मारथा आंखौ निमाहा होगोन आं जानो नुवालै आफा आं हानाय नङालै ओइ आफा आं निमाहा बिनो हानाय नङालै आफा आं हानाय नङालै आफा नों मानसियानोथ' माबायदि मेगन सायो नामा नों आंखौ लानानै र' आं माबा मोनसे गोरोन्थि मावनि आफाखौ लिंहरनि होननानै मेगन सायालाय नों आंखौ बेनिखायनो नों जात मावनानै लाबाय थायो आफा बिदि नङाब्रा बे मारथानि रायलायनायखौ नोंबोथ' मिनिनो ओंखारदों माफा नोंबो नङालाय मिनिनो ओंखाराखै नङालाय
Dot, मिनिनो ओंखारनायलाय आंबो मिनिनो ओंखारदों नाथाय मा खालामनो नों मानसिखौ एदावनाया लाजि फोनांनाया गाज्रिना एदावदों दे मानो लाजि फोनांनांगौ नों आफा नों मा गावनि फिसालाखौनो फोथायालै आं लाजि फोनाङाखैब्रा बिनि रायलायनायखौसो सोलोंफादों दा बे लाजि फोनांनाय जायाना आफा आं अननानैसो निमाहा बिबावनो नागिरदोंलै नोंनि खाथियाव मिथिबाय ना आच्छा नों लाजि फोनाङाखै होमबा आं लाजि फोनाङाखै जाबाय दे जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु आंनि फिसालायाथ' एदावाखै सोलोंफादोंसो सोलोंफानायखौ मान हानि होननानै केस होनो नोंसोर मानो नागिरखो बेथ' एसेबां गिदिर जाथायबो नङा मोजाङै निमाहा बियागौ माने जों मानिया जों मान हानिनि केस हैगोन नोंसोर मा सानदों जोङो जोंनि फिसाजोखौ बिदि लाजि फोनां होननानै ओरैनो नायबाय थागोन खोनासं बारि खनानि मुगा सं आंनि फिसालाया एसेबां गिदिर दाय मावाखै बेनिखायनो नोंसोर मान हानिनि केस होयो ना मा होयो बेवहाय आंहा एख' आपत्ति गैया नाथाय जेब्ला कर्टआव लाबोयो खोथाखौ होमबा कर्टआव आंनि फिसालाया मा मान हानि थांनायनि केस मोनखो नोंनि फिसाजोआसो बांसिन मानसिफोरजों मिनिजागोन मिम्स बानायजागोन फेसबुकआव हगारजागोन मारथा होननानै बयजोंबो बुंजागोन बे खोथाखौ मोजाङै साननानै नाय मिसेस क्लेअपेट्रा आरो थफेराम बिफा नोंसोरो जोंहानि फिसालाखौ केस होनानै मा मोननो जेब्ला खोथाया केसा गोसारगोन रायलायनायखौ सोलोंफानायनि मान हानि होदों होननानै बुंबा सोर बांसिन मिनिजागोन मारथाया मिनिजागोन बेनिखायनो एफा फिसा खोथाफोरखौ नोंसोर मान हानियाव लाङोबा लां जोंहा आपत्ति गैया गावनि फिसालानि दायखौ बेफोरबायदि नोङो लाखुमानो नागिरदों नै आं आंनि फिसालानि दाय मावनायखौ मालाबाबो लाखुमाया नाथाय बे खोथायाबो गनायजाथाव नङा आंनि फिसालाया नोंनि फिसाजोनि रायलायनायखौ सोलोंफानाया बे गाज्रि नङाना आंनि फिसालायाथ' निमाहा बिबायबो ना बेखौ निमाहा बिनाय होनो नामा मिनि निमाहा बिनायखौ जाय गोरोन्थि मावदों जाय लाजि फोनांदों बे निमाहा बिनांगौ आच्छा ओमफ्राय निमाहा बियाबालाय आइयाव बेफोरबायदिसो बुंदों दाया एसेबांबो गाज्रि नङा बेनिखायनो आं बेफोरबायदियानो बुंगोन एमा बेटा दे खेबसे लास्ट खेबसेनि थाखाय निमाहा बिदो मारथा मारथा निमाहा आं होआ मानो निमाहा होआ एमा बेटा हामगौ नामा बिदि बुंबाय थानांला मोजाङै निमाहा बि आं मेगन मिसिनानै निमाहा बिनोसै हां गोलाव लानि र' सालाब्रा मिनिनो ओंखारोना मानो मिनिनो ओंखारा जानोब्रा दाबो हां गोलाव बोनो नागिर माथो मिनिनो ओंखारनाया मारथा आंखौ निमाहा आफा आं हानाय नङालै मानो हाया नों मानसिखौ मिनिदों जेब्ला निमाहा बिखानांगोन बि राजा औ मारथा आं नोंखौ निमाहा होबाय नंगौ नामा मारथा नों बेफोरखौ मा बुंदों औ मारथा मानो निमाहा बिनांगौ जाखो जों दङ ना गिनाङा राजानि खस्थ'खौ नुना आं निमाहा होबाय थेंक इउ मारथा नों जोबोद अनसुलि थेंक इउ मारथा थेंक इउ आच्छा होमबालाय निमाहा होबायबालाय जों थांनोसै मारथाया होदोंबाबो जों निमाहा होनो हाया माब्रै निमाहा बिनाय जाखो आंनि फिसाजोआ अनसुलि जानो हागौ नाथाय बेफोरबायदि निमाहा बिनानै निमाहा लायोबा बे लासिंसिंनि बाथ्रासो गोरोन्थि मावदों जेब्ला गोरोन्थिनि साजाखौबो लानो नांगौ आंनिलाय मा दाय बेवहायलाय आंथ' निमाहा बिनो होखादों आंनि फिसालाखौ मानिदों आंनि फिसालाया सोलोंफानो नाङामोन नाथाय नोंसाजोआ निमाहा होबाय जेब्ला माथोखाय निमाहाखौ एक्सेप्ट खालामनोसै बेवहाय आंनि फिसालाखौ दुसिबाय थानांला मालाय गावजों गाव बुजिलायबाय निमाहा होलायबाय बेफोरबायदि फिसा खोथाखौ लानानै सुथुर जानो नागिरनाङाब्रा नों गावखौनो मा सानदों सासे पलिटिकेल लिडारखाय जोंखौ गादबना दोननो आरे आंलाय रायजोफोरनि दाहोनासो रायजोफोरा जेखौ थिनो बेखौ मावो बेवहायलाय राजखान्थिनि खोथाखौ लाबोनोलाय मा दरखार गेजेराव आरो मोनसे खोथा आंनि फिसालाया जुदि माबा मोनसे गिदिर दाय मावोब्ला समाजनि बेरेखा मावोबा बा माबा मोनसे जाथावै मावोबा आं बेखौ साजा होखागोन आरो निमाहाबो बिहोगोन नाथाय दा बे नंखाय फिसा खोथानि थाखाय आं निमाहा बिहोबावदोंसो दा आंनि मिटिंखौ गारनानै बे जायगायाव फैबावदों आं अब्ला साननानै नायदो आं आंनि फिसालानि सायाव गियान होनाय दङना गैया आंनि फिसालानि सायाव आं मोजां गाज्रि साननाय दङना गैया आंखौ आसि दिन्थिनाङाब्रा नैबे अमाराजाखौ एमा बेटा निमाहा सिमाहा गुलि मार' थौदो बेफोरबायदिसो थांनोसै जोंहा न'निफ्राय सुथुर जानानै थानो गोसो दङ नामा जोंजों आंनालाय सुथुरालाय जोबनोनो रोंखाया अब्लाबो नोंसोरजों आं सुथुर जानानै थानो गोसो गैया नाथाय नोंसोरनो बुजियाबा माथो खालामनो आं गथ' उन्दैफोरनि गेजेराव हाबला आरो दिनैनिफ्राय जुदि एदावलायनाय सेंग्रा सिख्ला एदावलायनायाव आंखौ गेजेराव दालाबो मिथिबायना आंहा गोबां खामानि दं आरे मावबाय था फैदो मारथा थेंक इउ ओइ मारथाव नों गोसोजों निमाहा होमारथारदोंना होमबालाय माथोबाव माखौथो एसेबां सानबाय थाखो ओइ मोसौ गराय आंनिलाय मा दाय मारथाया मालाय निमाहा होदों नालाय गोसोजों बेखौ एक्सेप्ट खालामदो आरो मारथानि रायलायनायखौ सोरबा सोलोंफाबा बयखौबो दाय होगोन बे नङाना आंबोथ' मारथानि रायलायनायखौ सोलोंफायो बिदि होननानै आंखौबो साजा होगोन नामा नों बायदि गियान गैयै मानसि लिस्टाव गैयै मानसिखौ साजा होनानैलाय मा लाब आरो मा लांनो फैलायखो नोंलाय
मा लांनो फैनो आंलाय एन्टनिअनि खबर मोनदोंना मोनाखै बेखौ सोंनो फैदोंमोन आं आरो एन्टनिअआ भियेटनामाव दंहैयो ना बहा दंहैयो बेखौ मानो खोन्थानो रोङाखै नोंसोर दाबो नोंनोलाय मानो नांगौ एन्टनिअ बहा दं बहा गैया आंनि फंबायना आंनोथ' नांखागौ एसेबां अननाय दङब्ला गावबागावलाय मानोथो खौरां लायाखै एन्टनिआ जोंनो मेसेजबो हराखै कलबो खालामाखै नोंहा खबर लानो हाया आच्छा जागोन दे आं खौरां लागोन मार्था मानसिया एसेबां लोरबां जानाङा मिथिबाय बांद्रायबो निमाहा होलु होला खालामबाय थानाङा जायखौनो बेखौनो निमाहा होगोन बांसिनसो बारसिनगोन सोलो मोनगोन बेनिखायनो दिनै जा मावबाय दिनैनिफ्राय बिदि दा मावसै जागोन आयै माब्रै जाखो आंनि बे फिसा सानैया एन्टनिअआबो आंनि खोथा मानिया मार्थायाबो बेनो एलफार्ड'आल' एसे मोजां साब बेल' जि मोजां मानियो आरो आंनि खोथाखौ आखि रावबो आंनि खोथा खोनासङा जेबो साननाङा दे दानि जुगनि गथ'फोरा एसे बेरेखा मावनो नागिरो उनाव गावबा गावनो थिग जायो नायनोसै माबायदि जालाङो उनफोराव आरो बे अमाराजाया गावखौनो मा सानदों एखि जायाबाबो बेखौ माबा मोनसे सोलो बाहायनानै इलेक्सनाव जेनहोथारनांगौ एबार आंबो बेखौनो सानदों बाय बाय जोंलारि जापानाव मोजाङै थाहैथां मोजाङै जापानाव फरायनानै जोंनि खाथियाव मोजाङै मोजां फैफिनदो बाय बाय जोंलारि आयौ हाबाब खिफिना होलायबाय बे बानलु बेदाङा खोनादोंना खोनायाखैथाय खोनायाखैबा हामगौहाय बानलु आंनि खिफिनायखौ खोनायाखैबा हामथारगौमोनहाय ना खोनाबायसोबा खिन्थु खिफिनायावलाय मोनामाखैना आंना दाबा मा खालामबावनांगौ जाखो आंलाय दा बेजों गारि गाखोनांगौआबो सिंहजों गारि गाखोना थांनाय बायदिसो जासिगोन आयौ फारसेथिंजाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय जाबा गैला आरो बानलु बेदां आंना उदैया एसे गाज्रि जादों दे दहाय पिज्जा जानायानो बोरैबा मोनबाय थादों ओमफ्राय आं मा खालामनांगौ नों जेबो खालामनाङा गसाय माबायदि गाखोबावगोन आं दा बिदो गारियाव गाखोफैदो दानाबा उदैयाबो गुरगुर गारगार होनबाय मा खालामबावनांगौ खेबसे खिनानै लाहैखानोसै आं बानलु आं खेबसे बाहेराव थांनानै फैनि जोंलारि जापानाव थांनानै खबर हरगोन ना नों आंनो जापानाव मोजाङै मोनहैदोंना मोनहैयाखै बहा खबर लागोन बेलाय आंखौलाय आंसो बेखौ खबर लाग्रोनांगोन आरो बे दाउदैया बेसेबां बाहेराव थांबाय थागोन बेलाय एसेबां दुरबल उदैखौ लानानै माब्रै दङ बेलाय जेबो जानो हालायि बे पिज्जाखौ जाना लानानै आंहासो उदैया गाज्रि जाबाय दा लामा बेफोरबायदि उदैया गाज्रि जानानै खिनो ओंखारलांबाय थाबालाय मा जानांगौ जाखो गैला आंनि उदै गैला सोरगोफुरिखौ मोननाय बायदि मोनलायथारो माथो खिनाय जायगा नागिरनानै मोनाबा उनावहाय फायखाना मोनबाय बायोबा सोरगोफुरिया मोनफैनाय बायदि मोनलायलायो आयो बोरैबा मोनलायथारबायहाय बानलु बेदांजों थाबाल' मानो बिदि जाबाय थायो आंलाय दै लासिंसिंनो लाजिबाय आं आच्छा बारु थाइबानि लारु एमाव बेथा माखौ एसेबां हाजौ हिजौ मिनिबाय थानाय नोङो खदालजों हाखर बानायगोन ओमफ्राय आं फबनांगौ नामा बिदि नङालै आफा माने आं जेबो दायखौनो मावाखै आं सोलोंफादोंल'सोमोन मोजां मोननानै बेखौनो बिमानो खोन्थाहैनांगौ आरो बेहा मालाया माबायदि रायलायदों रायलायाखै बेफोरखौ नोंहा नांजानो मा दरखार आफा नोंबो मिनिदों माथो नों मिनियाखै आरो मिनिनोलाय एसे ओंखारदों आरो नोंनि उतपातखौ नुना नङा माथो मार्थानि रायलायनायखौसो खोनानानै मिनिदों नों माबायदि रायलायखायोना मार्थाया रायलायनायाथ' माथो बुंबावनो बिनि रायलायनायखौलाय आफा नोंबो मिनिनो ओंखारखादोंब्ला नों लाजिनानैसो मिनियाखै ना आफा नों दा रावबो गैयाना जोंल'सो दं दा नों मिनिनो हागोनब्ला मार्थानि रायलायनायखौ एमाव बेटा नोंनि लोगो नङा आं मिथिबाय गावानो बुङो खेबसेबा लोगो जा खेबसेबा बुङो फिसाला दाय नोंजोंबो जायालै आफा जायखिजाया आफा होनग्रा जानोसै आंबो नोंखौ दिनैनिफ्राय नोंनि दायफोरखौ नोंनो सुस्रांनानै ला आंखौ लिंहरना मिथिबाय आरो नेवला नोंलाय मानि नों मानि नोंनो आं मानो फैसा होदों आं थासारिखौ कन्ट्रल खालामनो हायासै बस एमावा मिनिबाय थायोना बस मोजाङै निमाहाखौनो बियासै बियो आं मिनिनो ओंखारबालाय माथो खालामनोब्रा आंनि मुङा मार्था बुंबालाय सोर मिनियाब्रा नंगौथ' आरो रायलायनाया देन्जार खाबायना हेले आफा नों मिनिनो ओंखारदों नामा नों मिनिनो ओंखारदों ना आफा माथो खालामबावनांगौ जाखो मिनिनो ओंखारबाय आरो दिनैनिफ्राय फाल्टु फाल्टा मावबा मोनफ्लांगोनसो नों मिथिबाय एमाव बेटा आरो नेवला नोंखौ आं थासारिखौ कन्ट्रल खालाम नोंसोरखौ रायनो हाला मार्थाखौसो गोसोखांगासिनो एमाव बेटा बोरैबाबा नोंजोंसो मिलायनाय नुगारगारबायलै बेबायदि मानसिखौ लानो हाले आं मा जाथार मानसिजों एदावलाबायले आफा ओरैनोसो होनदोंब्रा
बेखौ नोंहा देहायाव नांनांगौ जाबाय दाबा एसे लाजिलै गावनि फिसालाफोरखौ जानला मानला हिनजावसाफोरजों नेदावबाय थानाङा गावनि बिनानावखौबो नेवलाजों जासि आंखौबो माथाजों जरायलाबाय तात मा लाजिदों नामा लाजिनायनि खोथाथ' नङा माथाखौ नाङालै आंनो लथारायाव फ्रियाव मोनबाबो नांथारालै आंनो होनबाय थानायखौ जायखौ नाङा होननानै बुङो जायखौ मुगैयो बेसो जायो मिथिबाय ना एमाव बेटा आंबाबो नांथारा आंनो बे मानसिखौ आच्छा बार' थाइबानि लारु मिस्टार ब्रह्म येस सार आसिखौ बै तिनिआलि सकसिम दोननानै गारिखौ फिदिंफिनबानो जाबाय जागोन सार मानसि लासिं जानांखो आंलाय हाया गावनानै होयोमोनबा थुब्लानो हा सिङावसो थाखुमाहैसिगौमोनहाय मानसि लासिं मोनखो आंलाय गावनि उदैखौलाय बेवहाय मुलि दङ बे मुलिखौ जाबानो जाबाय आरो लोगोसे दैबो दंखायो मुलि माला मुलि लायब्रबखो नोंलाय मुलिया जानानै गारियाव जिरायफै नङाबा मुलिखौ गारि सिङावबो जानो हागोन जागोन दे बानलु थेंक इउ ओमफ्राय आं मुलि जाफेराखैहाय बेनिखायनो मुलिबो जानो बोरैबा मोनलाय लाङो आं उन्दैनिफ्रायनो बिजि लायाखैना मा गासैखौबो गियो नोंलाय बेखौबो गियो बैखौबो गियो माखौ गिया नों मानसियानो ना नों मानसियानो माने आं बांद्राय लोमजाला बायाखैना उन्दैनिफ्रायनो आरो मुलिफोरखौ बिदि जाला बायफेराखै बिनिखायनो मुलिबो जानो गियो आं माखौ एसेबां दुरबल नोंलाय ओरैनोबा लोदोदो गान्थुरिरिनो नुनायावलाय माथो मानसिखौलाय दुरबलखौनो नुवा मोदोमा लोदोदोबाबो एसे दुरबलहाय आं बेनिखायनो बुंदों आं नोंखौ मुलि जानो देहा थाबाल' जायाना देहायाबो फ्रात फ्रिद जानांगोन ओरैनो गान्थुरिरि लोदोदो जाबा हांसोसो जाबा जाया गोदनाबो गैया उदैबो गैया एसे देहाखौ मोजाङै जोथोन ला सिख्ला मानसिफोरानो बेबायदि जायो नामा आरो गारियाव गाखोबाय एफा लाजि फोनांबाय आंखौ बानलु खेबजांनो मुलिबो बायना होफैलायदों आंनो मालाबा रागाजों बायदि नांलायगोन आं बेजों आंहा गान्थुरि जाखो मा जाखो दुरबल ना लोदोदोबानो सोरबा बेमार जाया नामा दुरबल जाया नामा आंनि मोदोमखौसो नांजादों बेहा आरो आं माबोरै गारि गाखोलांबाय थागोन बेजों आयो गिबायसो आङो बालजों गारि गाखोनो आच्छा बार' थाइबानि लारु जोंलारिया जापानाव थांबायबालाय औ दहाय फुङाव ओंखारलांबाय हारसिंनो थांथारबायबो नामा मानसियालाय औ हारसिंनो थांदों जोङो दोनलांनो नागिरबाबो दोनलांजायासै माबा बुङोसो बिदाय होनो बायो होननानै आच्छा बार' थाइबानि लारु मालाय माबोरै थांनांगौ माबोरै थांना रोंखाजोबबाय खोमा बेनिखायनोथ' जापान बायदियाव थांनो सुबिदा मोनदों जेबो नङा दे मोजाङै मोजां थांनानै फरायनानै फैथोंसै जोंफोरबायदि मानसियालाय बोरैथो फोरोंनो हानो सरखारनि हेफाजाब मोननायखायसो फरायनो हादों आरो बेनि सायाव नोंनि हेफाजाब दे जेबो नङा आंनि हेफाजाबा अराय नोंजोंनो दं नोंसो आंनाव हेफाजाब बिनो लाजियो आरो आं मिथिखागौ नों गावनि थाखाय बिया होननानै दा खोथाया जाहैबाय फिसाफोरनि थाखायसो नङा होमबा जोङो सोलायनांगौ गोनां जायोलै फिसाफोरनि थाखायनो मालाबा फिसाफोरनि थाखाय जेननांगौबो जायो मालाबा फिसाफोरनि थाखाय गाज्रि मानसिबो जानांगौ गोनां जायो मावनाङि खामानिखौबो मावनांगौ जायो फिसाफोरनि थाखाय औ बेथ' नंगौ जियानो जाया मानो अमाराजा जोबोद गोजोननाय थाबाय जेबो नङा दे नोंनो हेफाजाब होनो हायोब्ला आं मोजांसो मोनो मानो होनोब्ला जिबायदि दुखु होबोबाय आं नोंखौ गोदो बेफोरबायदि खोथाखौ आरो दा रायखांसै अमाराजा दा जानानै थांबाय आरो एखौनोथ' जानानै थांबाय माथो खालामबावनो खाफालावनो गैयामोन खोमा बेनिखायनो दा बेफोरबायदि गोजानाव थानानैनो दुखु सुखुनि खौरांखौनो लालायबाय थानोसै आरोना हा माथो इसोरा जेखौ खालामो मोजांखौनो खालामो होननाया बेनोदां आंनि जिउआव दा सन्थलायानो जोबोद मोजां आरो हांग्रि मोन्दियाबो जोबोद मोजां बेनिखायनो हांग्रि मोन्दिखौ जेब्लाबो दुखु दाहो होआलै होआ बहा दुखु नांगौ जाखो होआ आच्छा बारु थाइबानि लारु थांनोसै दे होमबालाय औ जागोन दे खिफिनो ओंखारनाङा उदैयाबो गाबनाङा खिफिबाबो मोनामनाङा आंखौ आरो बिदि लासिंसिं दा खालामसै दा आंखौबा मा सानलायगोन मा होनलायगोन बियो बानलु खेबजाङा मेथाइखौबो गोसा दामाहाय आंनि खिफिनायखौ खोनायै बायदि आंनि मेथाइ खनफ्लानोसै रा फे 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 थेरेरे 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 फे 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 तुम पेरेरे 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 तेरेरे पेरेरे फेम्पेरे पेरेरे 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 फेम्पेरे पेरेरे लर आंजों जिरायफानो उसुबिदा मोनदोंब्ला गारिनि डिक्की सिङाव थाहैनो हागोन गारिनि डिक्की सिङाव माथो नोंनि बे साइज गैया बाइस गैया मेथाइ खननायखौ आं खोनासंनो हाला बेनिखायनो आं सानदों गारि डिक्की सिङाव जिरायना थाहैनोबा थाहैथां उन्दुना थाहैनोबा थाहैथां गारि डिक्की सिङाव ना गारि डिक्की सिङाव जिरायनायानो साबसिन जागोन नामाबा ओरैबाबो गेसाव खिफिनो ओंखारखादों
ओमफ्राय गारि डिक्की सिङाव खिफैबाबोथ' आंल'सो मोनामगोन आंनावल'सो बानलु बेदांनाव मोनामनाय नङाना गारि डिक्की सिङाव जिरायहैनोसै नामा बानलु बेदां गारि डिक्की सिङावबाबो जागोन नाव आंखौ दाय होनो मोना आं हले जेखौ खालामो बेखौ खालामखायो जुदि गारि डिक्की सिङाव थाहैनो गोसो जादों आं दोनहैगोन जेबो नङा बानलु आं गारि डिक्की सिङावबाबो थाहैगोन बानलु आच्छा होमबालाय आं गारिखौ लाखिनोसै थेंक इउ बानलु